जों आसा खालामो बेवहाय जोंनि कुनु गवालपारा कुनु क'क्राझार बेस बा ओरै बाक्सा बा उदालगुरि बेस कार्बि आंलं बेस बेखौनो दिन धेमाजि गोरोबलायै जानो हाला बागुरुम्बा मोनसे महरनि जानांगौ आरो बेयो कुनु सोलाय सोल' जानो मोना आरो कुनु अस्तादफोरा फोरोंगिरिफ्रा आलदा आलदा फोरोंनो मोना बे जोंनि रिकुवेस्ट बा जोंनि खावलायनाय दिनैनिफ्राय जों मोनगोन गवालपारायाव आलादा मोसानाय नुला आरो दिनैनिफ्राय जोङो कुनु माने आपार आसामावहाय आलादा मोसानाय नुला क'क्राझाराव आलादा मोसानाय नुला गासिबो मोनसे रोखोमनि जागोन महरनि जागोन जिया नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि साबायखर आरो बरायनायखौ जासिबाय आरो दुलाराय खोनासंग्रा नायग्राफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय दा बागुरुम्बाखौ दिनैसो मानो वर्कशप खालामखो बेनि सिगाङाव जोङो बारबाय हामबाय बहुद खोनाबोबाय नुबोबाय मिथिबाय जे जोंनि जोनोमजों फैफानाय बुंजायो जे बागुरुम्बा ट्रेडिशनेल मोसानाय बा डेन्स बियो मोनसे समावहाय नेशनेल एवार्डबो मोनखांबाय बयबो मिथिगौ नङा होमबा आरो जोंनि मोनफ्रोमबो अकेजनाव मोसानाय मेल मिटिङाव मोसानाय नांगौ होनोब्ला गिबियाव मोसागिरि दिन्थिफुंगिरिफोरनिफ्राय बियो बागुरुम्बाखौ मोसा बारदै सिख्लाखौ मोसा दाउस्रि देलायखौ मोसा बे मोनथामानो बांसिन फैयो बा मोसाग्लांनाय दा बागुरुम्बाया बयनिख्रुइ गोजौसिनाव दङ एवार्ड मोननाय हिसाबै दा खिन्थु बे बागुरुम्बाया बै समावहाय माबायदि मोसानानै सोरनि दैदेननायाव माब्रै एवार्ड मोनखो नेशनेल एवार्ड मोनखो बे खोथाखौ लानानैनो गोदो मोसानाया मामोन दा मोसानाया मा जालांखो बेखौ बयबो रिजायनानै निश्चय गावबागाव मेलेमजों नायो बा बै समाव नुबोथारनाय मोसानायखौ नुबोनाय अस्ताद कामिनि नार्जारिनि फोरोंनाय जायगा मोसानायखौ नुबोनाय मानसिफ्रा दासिमबो गोसोआव दं गोबाङानो थैलांबाय बुङै दा खोथा जाहैबाय बे मोसानाया बै समावहाय जोंनाव खुनु लिटारेचार आकारै प्रिजार्भ खालामनाय गैयामोन आरो बे हिसाबै मानसि थाङोमोन बारस्लाय खुगा बा मानसिनि गोसो दा बेबायदियाव अनेक जिनिसा आं जेसेबां रोंगौ आंनि उनाव सोरनिबा माबानि गेजेरजों गोसोबा बेनि मानसिनि गेजेरजों जुदि फोथायनांगौ जायोबा बेवहाय बहुद जिनिसा थालांनोबो हागौ बा फुलायनो हाया बा सासे मानसिनि रोंगौथिया जेसेबां बेखौ सासे मानसिया कमप्लिट हायैजोबाबो जानो हागौ बेबायदि बागुरुम्बा मोसानाया बेबायदिनो बारस्लाय मानसिनि जेनेरेसन आफ्टार जेनेरेसन फैनाय जादों दा नंखायनो अनेक समाव बिदिनो सालायस्लु माबा हिसाबै जोंनाव लिरखारा गैया हिसाबै लिरनाय मुद्रा बा बे माबाखौ नटेसनखौ खालामाखैमोन हिसाबै नंखायनो बेबायदि फेरि जाबाय थादों गोबां अस्तादफ्रा रोंजोबाब्लाबो बेखौनो फोरोंदों दा बेवहायनो जायगा एसे अकेसन बा गोरोबैखौ नुनो मोनदों दा बिदिनो जोङो क'क्राझार बेस बा दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जाय इन्सट्राक्टरफोरखौ लानानै जोङो बे बागुरुम्बा बारदै सिख्ला मोसाग्लांनाय बा बायदि मोसानायफोरखौ जों खालामबोदों वर्कशप खालामनानै थि खालामदों बेखौनो जों फाइनाल जासिगोन खोमा सानदोंमोन आइ आफानि अनसायनाय मोनदोंमोन खिन्थु बिदिनो जायगा गोरों गोराफ्रा मालाबा नैबे एसे अकेसन जाबाय नैबे ओरै जाबाय बेखौ बुंबाय थादों दा बेनि गेजेरावहाय जोंहा ब्रह्मपुत्रनि खोलाहा थानाय गोदोहाय आनडिभाइडेड क'क्राझार गवालपारा डिस्ट्रिक्ट दा बे जायगायावबो गोबां समावहाय अस्ताद कामिनि नार्जारिया फोरोंहैदोंमोन नालाय बिथांमोनावबो गोबां बेनिफ्राय सोलोंनानै लाखिनाय मानसिफोर दङ दा बिथांमोननि नोजोरजों जे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव जे मोसानाय जागासिनो दं बागुरुम्बा बारदै सिख्ला बेवहाय एसे ओरै गोरोबैखौ नुनायलाय जोंखौ दुलाराय बर' हारिमु आफादनि मावथि कर्मिफोरखौ आसि खोन्थानानै बिथांमोनहा फोरमायदों जे ओरै खालामजागोन नामा दा बे हिसाबै जोङो गनायदों जे नोंथांमोना जुदि प्रकृति पक्षे बे गोरोन्थि बा गोरोबैखौ नुदोंब्ला बेखौ फोसाबनायनि निस्सय राहा दङ नोंथांमोनाव सोर गोरों दं बिथांमोनजों जों रायज्लायनायनि गेजेरजों मोनसे वर्कशप फाथिलायनायनि गेजेरजों जों फोसाबनानै लानि आरो नोंथांमोननिल' नङा गोबां समाव जों एसे खोनाबाय जे बागुरुम्बा ओरैहाय दंमोन ओरै गैला बेबायदि होननाय एसे जों नुदों खिन्थु जों ओंखायनो एदामेन्ट जायाखै जे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि सिङाव थानाय रोंगौसार बा फोरोंगिरिफोरखौ लानानै जे फोरोंनाय बा जे मोसानाय बेखौनो जों फाइनाल जोंनानो जाजोबथारबाय जों होननानै एदामेन्ट मालाबाबो जायाखै नंखायनो
बिथांमोननि बा गवालपारानि जानानै जाय बिथांमोना सानसुमै हारिमु बिथिङाव सानसुमै बिथांमोना जोंनो आसि खोन्थानाय होदों बर' साहित्य सभाखौ नोजोर बोनानै बिथांमोनखौ स्वयं साखि हिसाबै लाफानानै बिथांमोनाबो नायनानै जों मोनसे वर्कशप फाथिदों बे फाथिनायनि गेजेरजों बारदै सिख्लाखौ जोङो फोसाबनानै लानो हाबाय दा ब्रह्मपुत्रनि सा खोलानिखौनो दिनैयै आगोलाव थांखि लाखानाय बादियै जों दिनैनि बे 18 अक्ट'बर बे अक्ट'बरखौ थिग खालामनानै बर' साहित्य सभानि बानजायनायाव दुलाराय बर' हारिमु आफाद गवालपारा जिल्ला बर' साहित्य सभा हारिमु सानसुमै बर' फरायसा आफाद गासै जयै जोङो बे जायगायाव दिनैनि क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव बे मावबादा हाबाफारिखौ जों लानाय जाबाय जों आसा खालामो बेवहाय दिनै कुनु गवालपारा कुनु क'क्राझार बेस बा ओरै बाक्सा बा उदालगुरि बेस कार्बि आंलं बेस बेखुनु दिन धेमाजि गोरोबलायै जानो हाला मोनसेयैनो जाजोबगोन मानो होनोबा दिनै जे फाइनाल जाबाय बागुरुम्बानि सायाव वर्कशप बा मावबादा जाबाय बाहाय सानसुमैखौ लानानै जोङो फोसाबगोन कारेक्सन खालामलायगोन बेनो फाइनाल जागोन आरो बे फाइनाल जानायखौ जोङो कयेक दिननि उनावहायनो माखासे साननि गेजेरावनो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां चिफनिफ्राय जोङो स्पन्सर खालामनानै 6 दिनिया बा 7 दिनिया जोंनि जुनियर आरो सिनियर 40 जनिया सिनियर जुनियर इन्सट्राक्टर आरो 12 जन इन्सट्राक्टर बेनि गेजेराव जों पारफेक्शन ट्रेनिं लागोन दा दिनै जे कारेक्सन खालामबाय बे कारेक्सनखौ जोङो पारफेक्शन ट्रेनिं होगोन बे ट्रेनिंआसो फाइनाल जागोन गुबुन गुबुन जिल्लायाव बिथांमोना फोरोंगोन बेनिफ्रायसो जोंनि दा दिनैसिम सोलिबाय थानाय गोजाम आदबै गोरोन्थि थानाया गोमोरलांगोन दा बेखौ जों आसा खालामनानै जोंनि गेजेराव बर'नि मोसानाया बागुरुम्बा मोनसे महरनि जानांगौ आरो बेयो खुनु सोलाय सोल' जानो मोना आरो खुनु अस्तादफोरा फोरोंगिरिफ्रा आलदा आलदा फोरोंनो मोना बे जोंनि रिकुवेस्ट बा जोंनि खावलायनाय दुलाराय बर' हारिमु आफादजों दिनैहाय बर' फरायसा आफाद दं दिनै बर' साहित्य सभा दं आरो गुबुन गुबुन जोंनि हारिमु बिथिङाव सानसुमै बिथांमोन दं बिथांमोनखौ लानानै जोङो जिथु बे वार्कशपखौ खालामदों बागुरुम्बानि सायाव जों गले गले वार्कशप खालामनो हायाखै दा दिनैनो जों हागोन होननानै आसा खालामदों खारन दिनैनो हायेस्ट फरामनि सानसुमैफ्रा दंफैखायो आरो बेनि गेजेरजों जोङो माइनर कारेक्सन खालामलायनायनि गेजेरजों दिनै फाइनाल खालामगोन दिनैनिफ्राय जों मोनगोन गवालपारायाव आलादा मोसानाय नुला आरो दिनैनिफ्राय जोङो खुनु माने आपार आसामावहाय आलादा मोसानाय नुला क'क्राझाराव आलादा मोसानाय नुला गासिबो मोनसे रोखोमनि जागोन महरनि जागोन जिहेतु बारदै सिख्लाखौ हाबाय वाइ नट बागुरुम्बाखौ जों हायैनि बाथ्रानो गैया दा ओंखायनो बेखौ जों फोसाबनायनि राहा लादों आरो बे फोसाबनाया दुलाराय बर' माहारिनो मोनसे फोसाबनाय आरो बेखौ जों गोजोर खालामनो थाखाय बयनिबो मदद आरो अननाय नांगौ बेखौ मिजिंथिनानै आसा खालामनानै जोंनि दिनै हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय आवगायबाय।